जे इसोरा जोंना सासेयानो आफा बोराइ बाथौ बेवहाय रावहाबो दिमत गैया आरो बे आफा बोराइ बाथौआनो सोरजिगिरि आफा बोराइ बाथौआनो खांगिरि आफा बोराइ बाथौआनो लांफिनगिरि सिं बोराइ बेनो जोंनि गुदि सुबुं जोंनि गुदि गुरु आरो जायनि दारै बे बाथौ धोरोमा दिनै बे मुलुग बिखायाव जोनोम मोनदों आसार रावहाबो बेवहाय आपत्ति गैया आङो दिनै जोंनि बाथौ धोरोमनि जायफोर बाथौ धोरोमखौ दैदेननाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनदों दिनै बे बाथौ गौथुमनि जोनोम सानाव आरो बेवहाय बाथौइज्मनि सायाव सावरायनाय जादों बाथौखौ एखुथायै मोनसे गनायथि मोनहोनो थाखाय जे हिन्दुइज्मनि गेजेराव नङाजासे बाथौइज्म हिसाबै मोनसे गनायथि मोननो थाखाय माबायदि हाबाफारि लाजायो बा बेखौ बोरैहाय गनायथि मोननो हायो आरो जोंनि बाथौइज्मखौ माबोरैहाय जोङो गुबुनफोरनोबो फोरमायनो हाथाव रोखोमै जोङो थि खालामनो हायो बिनि सायाव गोरों गोरा सुबुंफोरखौ लानानै दिनै सावरायनायनिबो हाबाफारि लादों आं सानो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ बे बाथौ धोरोमनि गेजेरजों मुलुगनि बिखायाव सिनायथि होनाय बयजोंबो मोनथिजानाय बे माने जि हाबाफारि बे हाबाफारियाव दिनैनि सावरायनाया माने गोबां बिहोमा होगोन सानो मोजाङै खामानिया मावलांबाय थायोब्ला सानसे समाव बियो ओरैनो अट'मेटिकयै जालांगोन ओंखायनो जाय गुबुन गुबुन गावस्रानानै दं होननानै जों बुंबाय थादों बयबो मोजां खामानि मावलांबानो जायो गतिके जायनिखौ सैथो बायदि नुयो मोजां नुयो बेजोंनो बयबो ज' खौसे जालांगोन आरो होमब्लानो गावस्रानानै थानायफ्राबो फैफिनलायनानै ज' जालांगोन गतिके बेखौ रावबो खालामनो होननानै खालामनो हाया धोरोमनि बेलायाव बयहाबो गावबागाव मोनसे सान्थौ थायो आरो बे सान्थौखौ लानानै मावनो थांनायावनो गावस्रालायनाया फैयो आरो बाथौ धोरोमा जोंनि थाखाय जोबोद गोब्राब मानो होनबा जोंहा बेनि सायाव खुनु लिरनाय जोंहा थुनलाइ गैया धोरोमनि सायाव गोदो गोदायनिफ्राय गतिके खुगा खुगा सोलिबोनाय आरो जोङो बिबौनि उनाव बिफानि उनाव बे जि नुनाय खान्थिफोर बेखौ लानानै फालिबोबाय थानाय ओंखायनो गुबुन गुबुन जायगानि फालिनाय गुबुन गुबुन जायगानि नेमखान्थि बेफोरनि गेजेरावबो एफा एनै समनि फाखनाव बेजों एसे गोरोबलायै बेफोरबो थायो आरो बेखौ लानानै गावबा गावनिखौ जाजानो लुगैनानैबो जोंनि गेजेराव ज'नो गोरोबनो हायो मालाबा बे बाथ्राफ्रा ओंखारो नाथाय बाथौआ मोनसेयानो आफा बोराइ बाथौ जोंनि इसोरा सासेयानो बेनो सोरजिगिरि बेनो खांगिरि बेनो लांफिनगिरि आरो बेखौ जोङो सिजौ महरै जोङो सिबियो जे बे सिजौनि मोनबा सिरियानो आफा बोराइ बाथौनि मोनबा सोरजि जाय सोरजिजों बे संसारा सोलिगासिनो दङ बेखौ लानानै जों बयबो फुजियो बेवहाय रावहाबो बाथौ धोरोमारि सुबुङा दिमत गैया जों बिनि उनाव बाथौ दुमो गतिके बाथौनि बान्दोबायाव जोंनि जिउनि जि सोरदिं बेखौ जोंहा एक्सप्लेनेसन दं जे मानसिनि जिउआ मोनबा खोलोब प्रथम बियो बिमानि गोरबोआव जायगा लाफैनांगोन बिनि उनावसो बियो जोनोम मोनगोन बिनि उनाव बियो संसाराव हाबगोन बिनि उनाव बियो संसारखौ खांगोन गथ' गथाय बिनि उनाव बियो बोरायगोन थैगोन बिनि उनाव बियो जिउमाजों परमात्माजों इसोरजों आफा बोराइ बाथौजों बियो गोरोबहैगोन आफा बोराइ बाथौआ सिजौ बेवहाय आरो आफाया आइ बैसोमुथिजों गोरोबनानै दं बेजों लोगो जाहैफिननानै आफाजों आइजों आरोबाव फिन माने जोनोम मोनफिनगोन माने गोरबोआव थागोन जोनोम मोनगोन हाबा हुखा जानानै संसाराव हाबगोन संसारखौ खांगोन आरो थैहैफिनगोन बेवहाय रावहाबो दिमत गैया मोनसिं बोराइ बेनो जोंनि गुदि सुबुं जोंनि गुदि गुरु आरो जायनि दारै बे बाथौ धोरोमा दिनै बे मुलुग बिखायाव जोनोम मोनदों बे मोनसिं बोराइ रावहाबो बेवहाय आपत्ति गैया गतिके मोनबा आसार रावहाबो बेवहाय आपत्ति गैया ओंखायनो माने आं सानो बे बेलायाव जों गावस्रालायनायनि बाथ्रा फैया नाथाय जेब्ला बेखौनो दैदेनलायनायनि बेलायाव सामलायनांगौनि बेलायाव आफाद दालायनानै सोलिनो नागिरो अब्ला सोरबा नङा सोरबाया बबेबा मोनसे थांखिनि बेलायाव गोरोबनो हायैयाव बेवहाय आलादा जानानै थानाय सोरबाया नङा जों साबसिन बानायनो होननानै आफाद दानाय बेफोरो बाथ्राया सोलिदों नाथाय धोरोम हिसाबै गावस्रानाय गैया धोरोमखौ लानानै सालायलांनांगौआव जोंहा धोरोम गुरु गैया आरो धोरोम गुरु गैयिनि थाखाय जों सोरबा सासेखौ गुरु हिसाबै नाजावना लानो हायैयाव दिनै बे सोमजिथ'दों आरो फैबाय थानाय समाव आं सानो जायखिजाया मोजांखौ नुयोब्ला बयबो बेखौ नाजावखांनायनि उनाव मोनसे लामाजोंनो बयबो गासिबनिबो फालिनाय खान्थि आं दहायनो बुंबाय जे इसोरा जोंना सासेयानो आफा बोराइ बाथौ बेवहाय रावहाबो दिमत गैया आरो बे आफा बोराइ बाथौआनो सोरजिगिरि आफा बोराइ बाथौआनो खांगिरि आफा बोराइ बाथौआनो लांफिनगिरि जोंनाव साथाम नङा इसोरा जेराव हिन्दु धोरोमाव
ब्रह्माया सोरजिगिरि, बिष्णुआ खांगिरि आरो महेश्वरा फोजोबस्रांगिरि, लांफिनगिरि। नाथाय बर'नि बेलायाव, बाथौ धोरोमनि बेलायाव इसोरा सासेयानो, आफा बोराइ बाथौ। बेनो सोरजिगिरि, बेनो खांगिरि आरो बेनो लांफिनगिरि। गतिके बे बेलायाव जोंहा डिफारेन्स गैया, आफादजों खुनु सोमोन्दो गैया। नाथाय बाथौ धोरोम, बिनि सान्थौ, बिनि सायाव फोथायथि, बेखौ लानानै फालिनायनि खान्थि, बेखौ लानानैसो जोंनि बाथौ धोरोमनि सिनायथि आरो बाथौइजिम बेखौ स्वीकृति मोनहैगोन। नाथाय बेखौनो जों माब्रैहाय सरकारनो, जाय डिपार्टमेन्टआ बे खामानिखौ मावो, बेखौ फोरमायनो, बुजायनो जों माबोरै हागोन? दा ओंखायनो जोंनो लिटारेचार नांगौ बाथौनि सायाव। ओंखायनो गासिबो बे लिटारेचारफोरखौ बुथुमलायनानै होनाय जादों। आं निजे क'क्राझारनि बाथौ ट्रेडिसन एन्ड कालचारेल सेन्टार आरो बेजों लोगोसे बाथौ गौथुम ज' थांलायनानै जों अलरेडि मेम'रेन्डाम होखांबाय। आं जेब्ला MP दंमोन आरो बे हिसाबै बिथांमोना जास्ट लिटारेचारखौ बिहरदों। जेसेबां लिटारेचार बेखौ दा बुथुमनाय जादों आरो TRIनि गेजेरजों प्रपार चेनेलजों बेखौ हैनो नागिरदों। जुदि बेवहाय गुबुन गुबुन धोरोम बायदि जि क्राइटेरियाफोर, बे जुदि जोंनि धोरोम बिजाबाव नायनानै जुदि मोनो, अब्ला बाथौइजिमा गोरलैयैनो जानानै फैयो। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।